खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोङो थाइजौ चेलेन्ज खालामनो नागिरदों आरो दिनै बे आगैजों आंजों ओमफ्राय जाय जेनो बेयो थाल' थाइनै जानांगोन ओमफ्राय नायलांबाय थादो जोंनि भिडिअ'आव माबायदि जायो नोंथांमोना आंजों लोगोसे ओमफ्राय दा अखा हागासिनो दोङो ओमफ्राय जोङो मा खालामनानै थानो जाबाय नालाय ओंखायनो थाइजौखौनो जानो लुबैनानै ओमफ्राय जानोसै दिनै नायलांबाय थादो नोंथांमोना नागिरदो अखा हानायावनो थाइजौ जानोसै अखा हाबाबो दिनै ओइनिखौ हाननिहाय अखा हाबाबो थाइजौ हाननानै जानोसै दिनै नायलांबाय थादो दान्दाखौनो नागिरना मोनला थाइजौआ सिनायानोखा थाइजौआ जों बिनिखौनो हानगोन आरो थाइजौखौ नैयो एबारसो फार्स्ट थाइदो आरो एबारसो गोदान इयो फिसायावनो थाइदो नै गोदै ना गोथाव मिथिला आरो एबारसो फार्स्ट थाइदो बाल्थिं लाबो सोरबा अखा हानायाव थाइजौ जायोना जाया मिथिला आरो जों दिनै जाना नायनोसै अखा हाबाबो हाननोसै ओमफ्राय जाबाय जों सानैल' जागोन मालाय रावबो जायानो अखा बोथोराव जानायनि मानसि दङ ओंखायनो जों सानैल' जानोसै दिनै थाइजौखौ हानखांबाय दा ओमफ्राय फालौबो खानानै लाखानोसै ना जाहैनोसै ओमफ्राय फालौ खेबजां दासो थायांदो नै सिगां थायखांबाय आरो ओमफ्राय थाङा बोरायनानै थादोंमोन ओमफ्राय दा थायफिनबाय आरो इनो दासो मा सोरानो मोसौ नै फालौखौ खा दासो फार्स्ट थायदो ओइनै गोदोरखौ खा बेखौ ओमफ्राय ओइनैथिं सिंथिंबाव ओइनै बै सिङावनो थायनै ओइनै ओमफ्राय नै थाइजौ चेलेन्जआ जासिगोन आरो दे थाब थाब लेमद' थाइसेबाव थाइथाम दंबावोसो माला जागोन जोंहा थाइजौ जानो नागिरदों दे बुं ओमफ्राय One minute lah, nana 2 minute lah itu. 2 minute nong awan. Ăn vậy hả ơi? Berang sama sekitar
जागोन दे आलु होनबा थाइनै थाइनै जादों जि आलु गोसाखा जागोन दे स' जों दा जाखांबाय ओमफ्राय आंथ' जेनबायानो ओमफ्राय देरहाबाय आगैया फालौखौबो जाबाय आङो ओमफ्राय गोजोनबाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो